आसामनि मोनबा बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि खालारखौ फोसावनाय लोगो लोगोनो गासिबो राजखान्थियारि हान्जाफोरा गावबागाव हान्जानि बिजाथिखौ देरहाहोनायनि आदब खायदाखौ रनसायनायजों लोगोसे बिसायख'थियारि फोसावथाय खालामनायखौ जागायबाय। बेबायदिनो बिटिसि ओनसोलनि सिडली बियाबनि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस हान्जानि टिकेट मोननाय सन्जीब औवारी बिथाङाबो उफ्रा बिसायख'थिनि थाखाय फोसावथायखौ जागायबाय। दिनै चिरां जिल्लानि बामोनगावनि दत्तपुराव कंग्रेस हान्जानि गागि दैदेनगिरि गर्जन मुसाहारि हान्जानि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरजों जयै सिडली बियाबनि कंग्रेसनि बिजाथि सन्जीब औवारीआ बिसायख'थियारि फोसावथाय खालामो। मख'जाथावदि आसामाव गासै मोनबा बिधानसभा बियाबाव फैगौ 13 नबेम्बराव उफ्रा बिसायख'थिया जागोन। गिबियावनो आङो समनि रादाबनिसिम आंनि गोजोननायखौ आं हरग्रोबाय। दिनै आङो बे बामोनगाव दत्तपुराव आंनि टिकेट मोनखांनायनि उनाव प्रथम आंनि मेल आरो बे मेलाव आं दिनै आंनि टिकेट मोननायनि गोजोननायखौ आङो गिबियावनो आं राहुल गान्धीनिसिम आं गोजोननाय हरबाय आरो बेजों लोगोसे सनिया गान्धीनिसिमबो आं गोजोननायखौ हरबाय आरो जोंनिनो अल इन्डिया कंग्रेस कमिटिनि प्रेसिडेन्ट मल्लिका खारगेसिमनिबो आंनि गोजोननायखौ आं हरबाय आरो बेजों लोगोसे जोंनिनो एपिसिसिनि प्रेसिडेन्ट भुपेन बरा सारनिसिमबो आंनि गोजोननायखौ हरबाय आरो जोंनिनो आसामनिनो इनचार्ज जितेन्द्र सिंहनिसिमबो गोजोननायखौ हरबाय आरो बेजों लोगोसे जोंनिनो क' इनचार्ज पृथ्वीराज साथेनिसिमबो गोजोननायखौ हरबाय आरो बेजों लोगोसे आंजों सब समाय आंखौ उत्साह होनाय जोंनिनो वार्किं प्रेसिडेन्ट जाकिर हुसेन सिकदार सारनिसिमबो आं गोजोननायखौ हरबाय आरो आंनो दिनै बे टिकेटखौ होनायनि थाखाय आं बहुद गोजोनदों आरो आं कंग्रेसनि जानानै आं मोजाङै मावलांनो हागोन होननानै आं गोजोननाय हरबाय बिथांमोननिसिम आरो दिनै आं बे टिकेटखौ मोनखांनायनि उनाव आं बयबो रायजो राजाफोरनिसिम आं मोनसे खौरां होनो सानदों। दिनैनिफ्राय जेब्ला आं कंग्रेसनिफ्राय आं टिकेट मोनबाय दिनै बे UPPL आरो BPFनि जिथु बर'खौ लानानै राजनितिक खालामनाय बे राजनितिकआ जोबलांगोन होननानै आं आसा खालामदों। मानोना बिसोरो दिनैसिम BPFआबो बर'खौ लानानै राजनितिक खालामदों आरो UPPLआबो बर'खौ लानानै राजनितिक खालामदों। खालि बिसोरनि राजनितिकआ गावसोरनि मुलाम्फानि थाखायल' खुनु रायजो राजानि थाखाय नङा। दिनै आङो गासिबो जाथिखौ लानानै गासिबो धर्मखौ लानानै गासिबो थाखोनि मानसिखौ लानानै दिनै आं बयनोबो रायजोफ्रा आंखौ बरायदों आरो बयबो श्रेणिनि मानसियानो आंखौ बरायदों। बयबो रायजो राजायानो आंजों दंजोबो आरो बयबो रायजो राजायानो आंखौ दिनै मदद होनो लैहोर लैहोर ओंखारबोदों आरो बयबो रायजो राजायानो बयबो रायजो राजानि आशीर्बादखौ मोननानै दिनै आं बे सिडली समष्टिखौ देरहागोन होननानै आं आसा खालामदों आरो आङो बयबो रायजो राजाफोरखौ आंनि खुलुमनायखौ आं हरदों जाहाथे रायजो राजाफ्रा आंखौ मोजाङैनो जै जथ' खालामो होननानै।